Alright guys, बेवहाय गोबां मानसि जादों दिनै लास्ट गेवलां मेलनि नुथाय बहुत मानसि जादों बुंनो हाया जोङो ओंखाम जानो होननानै ओंखारबोदोंमोन नाथाय मानसि बहुत बेसि मानसिया हटेल मोनना मोना गेरान्टि गैया अब्लाबो नायनो नागिरदों स' नोंथांमोना नायनानै ला ओरैबायदि मानसि जादों दिनै थुनलाइ आफादनि बे सानथामनि हाबाफारि लानाया दिनैहाय जोबथि सान स' बे जोबथि सानावहाय गोबां मानसि जादों आरो लोगोफोर स' बिथांमोनाबो ओंखाम मोनजायाखै हटेला भर्ति नायनोसै मायाव मोनजायो लोगोफोर जों दायो ओंखाम जानोसै स' हनै जाबायानो बिथांमोना गावबा गाव अर्डार हरदों ना अमा गावबा गाव अर्डार हरदों नै जानोसै बोरमा जादों नामा हांसो जादों नामा ओंखाम जाखांनायनि उनाव लोगो मोनसिगोन लोगो सानै दं होननानै मा जागोन नों बोरमा आरो नोंनिया ओइनिया ना बरिया जाबाय था बेदर मोनफैयाखै बेदर मोनाखै गैया दुखु बेसरे आंनिया ना मोनबाय बेलाय नाया मोनफैबाय लोगोफोर आङो बेवहाय मेन पेन्डेलनि एसे साइडआवहाय जोंनि लाइमोन लिरगिरि सानैसोखौ लोगो मोनदों स' बिथांमोना बेवहाय लेखा फानफैदों आंनि लोगोआव दङ आदा सपन बिथाङा बिजाब फानगासिनो दङ बिथाङा जोबोद खस्थ' खालामदों सान्दुं गोसायावहाय लेखाखौ फाननो हादों ना हाया एसे खम हादों देग्लाय नांगौ बायदि फाननो हायाखै आरोना नांगौ बायदि फाननो हायाखै अब्लाबो दिनै सानसेखौ नायबावदो नायनि ओरैनो जिखिनि गासैबो थांनांगौ एसे थांबाय जिबायदि थांनांगौ बिदि फाननो हानाय जायाखै जियानो जा दिनै सानसेखौ नायबावदो जि हायो लोगो नोंथांमोनाबो सोरबाफोर लेखा नांगौ जायोब्ला बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो आरो बिथां दंबावो आंनि लोगोआवहाय आदामोन सुरेश बिथिं बिथाङाबो जोबोद खस्थ' खालामनानै सान्दुं गोसायावहाय लेखा फानबाय थादों जोबोद खस्थ' खालामदों बिथांमोना फाननायाव खस्थ' जादों सान्दुं गोसा लोगोसे लाइमोनफोरनि जि बिजाब बेखौ बायनायाव एसे बेले-बेजेखौ नुनो मोनो माने आथिखालनि मानसिया लेखा बायनो नागिरला माने गासैबो सब मबाइलावनो मोनजोबो होननानै औ सानसेखौ नायबावदो माबायदि जायो बिक्रिया स' लोगोफोर जोंनि लाइमोन लिरगिरि बिथांमोना खस्थ' खालामनानै लेखा फानगासिनो दङ नोंथांमोना नांगौब्ला लेखाखौ लांफैनो हागोन स' बेनो बिथांमोना लेखा फानगासिनो दङ हनै Like you, be strong to hold the powers of the sun.
लोगोफोर बे एग्जिबिशन हलावहाय नोंथांमोना नुनो मोनदों आंनि उनफारसे स' जोंनि बड'लेण्डआवथ' बे लण्डन बड'लेण्ड ब्रिज जासिगोन स' नोंथांमोना बेनो सरि बेनो ओमफ्राय मा होनो बेवहाय गोबां मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामदों स' बेनो जोबोद मोजां औवानि आरो रसाजों बानायना दोनदों बेखौ स' जोबोद मोजां Till I walk awake, scream my mind, I shout, the ground shakes. How much can I take? My mind will break. Will it break? Can I take? Can I be your superhero? Fly away. It's the first time of today. To dream, believe. You are the strength, you're all I need. Oh, gonna give it a shot. Only one of me to shield you all from the enemy. So लोगोफोर आं दायो दङ लाइमोननि बिजाब गलायावहाय बे लाइमोननि बिजाब गलायावहाय जोंनि लाइमोन लिरगिरि आदा बिथांमोना बिजाब फानगासिनो दङ बिथांमोना हनै बिथिंगालि दङ आदा हांगामा आरो आदा बिथां मेग्रोङै आरो बिथिंगालि दङ आदा नलिद आरो जोंहा सार बिथां लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि सार बिथाङा दङ स' बेवहाय लाइमोन लिरगिरिफोरनि गासैबो रोखोमनि बिजाबखौहाय बे गलायावहाय फाननाय जादों सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन दा स' सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन आं बिथां आदानाव सोंनि आदा दिनैहाय गांबेसेबांसो लेखा फाननो हाखो 100नि सायाव होननांगोन 100नि सायाव बिदिबाथ' बिक्रिया एसे मोजां जादों बिजाबा जेथ' खम दङ थिगानो जादों गासैबो लाइमोन लिरगिरिफोरनि गोजाना औ गासैबो लाइमोन गोजानि खिन्थु थेवबो सानैसो एसे गागि लिरगिरि दङ जेरै जोंहा राखाव सायख'नाय गुरुनिबो गुरु आरो फारसेथिं जोंहा जयश्री थाबाय साहित्य एकाडेमि मोननाय आरो फारसेथिं पुर्नमनि दङ बेबायदि दङ आरो फारसेथिं दुर्जुति आब'निबो दङ बिदि आरो आदा मिटिं नायनो थाखाय साबायखर थाबाय स' नोंथांमोना सोरनोबा लाइमोन लिरगिरिफोरनि लेखा नांगौबा बे गलायाव फैनानै लांफैनो हागोन स' लोगोफोर दिनैनि बे ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय हरबो जाबाय स' नोंथांमोना ब्लगखौ माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर मोजां नुदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बाय बाय